सानै बर' सेंग्राया मटर साइकेलनि जाब्रबथायाव जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो क'क्राझार जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैबो क'क्राझारावनो थानाय डक्टर सभा ब्रह्म फाइन आर्ट्स कलेजनि फरायसामोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया तेजपुराव 12 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ पुलिस हान्जाया हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे 7 सुबुंफोरनिफ्राय गोबाव हाथियारफोरबो मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ फारियै धेकियाजुलि बेरगावनि हजरत आली, गलाघाटनि गुलजार आहमेद, करिमगन्जनि आबुल हुसाइन, डिमापुरनि इनजान आली आरो धेकियाजुलिनि साहिल हुसाइन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं आगुनि पाकिस्ताननि हादरगिरि रिटायार जेनेरेल पारवेज मुशारफआ मैया दुबाइनि गंसे हस्पिटालाव आमिय'लइड'जिस बेरामाव रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 79 बोसोर जाबायमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं लकेश्वर बरा मुंनि सासे एयारफर्स केन्टिंनि खामानि मावग्राया SBI बेंकनिफ्राय 23.5 लाख रां खावनानै मैया रबिबारखालि पुलिसजों हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बियो आसामनि तेजपुरनि एयारफर्सनि केम्पनि केन्टिंआव 30 बोसोर साख्रि मावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। डिउटियाव इरेगुलार जाबाय थानायखौ नोजोर होनानै बिखौ खावदों होनना सन्देह खालामना सोंथि सोंनायाव मोनथिनो हानानै पुलिसफ्रा हमदों होनना मिथिनो मोनदों। पुलिसजों हमजानाय सुबुङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि मोजां न'-बां लुनो हायैखाय आरो गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनो हायैखाय मोनसे मोजां बिजनेस खालामना जानो होना बे रांखौ बेंकनि लकारनिफ्राय खावनानै आरो रांखौ गांसे बेगाव सोनानै साइकेल केरियाराव लानानै फैदोंमोन होनना फोरमायदों। बे केन्टिननि खामानि मावग्राया बिश्वनाथ जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं BTRआव साहा बागानखौ इभिक्सन खालामगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला BTRनि गेदेर गेदेर सुबुंफोरनि आयेन बेरेखा हायाव साहा बागान गायनायफोरखौ 7 साननि गेजेरावनो इभिक्सन खालामगोन होनना मैया राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। द'थि रादाबाव दं 16थि बोसोरसालिया जथुमा परबतजरा बर' थुनलाइ आफाद, 5थि बोसोरसालिया जथुमा परबतजरा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो 29थि बोसोरसालिया जथुमा बासबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलखौ परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि अम्बिकागिरि हाज'वारि सामलायनायाव मेलखौ बेखेवना होयो धुबुरी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि शिबेन्द्र खु ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गाहाय आलासि महरै बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि मुस्रिमा रमिला इस्लारि बिथाङा बाहागो लायो। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लादों फारियै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसार इन्दिरा बर', मुस्रि सोमदोन ब्रह्म बारग' लोगो आफादगिरि क'क्राझार जिल्ला एबसु, जगेश्वर ब्रह्म आफादगिरि दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन नांजाब आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे मेलाव जिल्ला एबसुनि नेहाथारि जांगिला औवारि आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि फुकन मोसाहारि बिथांमोनहाबो बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।